माने जिखुनु थांबाय थादों आरो गवालपारा बे दलां गोलाव बारलांजोब्बायनो हारसिं थांदों थांनायालाय जिखुनु हारसिं थांखासिगोन दा इयो खयथायाव दोनबोआ नोंलाय खयथायाव दोनबोआ मा दादा खयथायाव दोनबोआ होनदां जिखुनु माबा जाबायमोन 9टा जेबो होनाखै औलै जेनेबा जाया माया बेफोरबायदि बुंबाय थादों आरो संसार जाया माया होननानै मा दादा संसार जाया माया होननानै औ लाया माया होनदों औ सिगांनिफ्राय जेनेबा मोननै नाम्बार खारबायना इयो होनबाना जेनेबा बेयावबो बुंबाय थायोमोन आरो बियो आंनोबो जानाय जाखाया सार्टिं खालामनो होनना बुंबाय थायोमोन आरो माने फिसाइखौ लाथारखालै आरोखि निला औ फिसाइखौ लाया होननानै खारलाबायलाथ' जायाना इयो हेल' हेल' आदा दे औ ओमफ्राय माबा खबरमोन माबा खबरबानि बे जोंनि दाख्लैनि बे जेनेबा आंनि हिनजावा खारदोंमोन दा औ ओमफ्राय बेखौ खारनायावथ' बियो दाख्लै 14 थारिखआवहाय जों बेखौ मोनफिनदोंमोन जेनेबा सेप्तेम्बरनि 14 थारिखआव जों बेखौ मोनफिनदोंमोन औ खारनायाथ' बियो आगस्ट'नि लास्ट थारिखआव खारदोंमोन ओमफ्राय जों माबा सेप्तेम्बर 14 थारिखखालि जों बेखौ मोनफिनदों आरोखि आं औ ओमफ्राय दा माथो माने बियो नैबे दिनैनि थांनाय हरनि 10टा टाइमावहाय हरावहाय बियो न'निफ्राय ओंखारनानै थांफिनबावबाय रावबो मिथिया आच्छा ओमफ्राय जेनेबा सन्देह माबायदि थांदों इयो जेनेबा माबायै थांदों माने सन्देहआवथ' बियो बे दाख्लै जाय हौवाजों थांदों बेजोंनो थांफिनथारखादों बियो माने गावनि जिनाखि माबा भटार कार्ड जेरक्स खालामनाय दंमोन गावनि बेखौबो बियो लानानै थांफाबाय ओमफ्राय गावबुरानि सार्टिफिकेट दङ बेखौबो लानानै थांफाबाय ओमफ्राय गावनि पासपर्ट बायदिसिना दंमोन आंनि मानि बेंकआव सोना दोननायनि बेखौबो बियो लानानै थांदों मानसिया बाहेरायाव खिनो ना हासुनो ओंखारदोंमोन बायदि मोनदोंमोन आङो बे समावनो बियो आंखौहाय माने खारखोमालांदों आरोखि बिदिला खालामफिनबाय जाहैबाय खालामफिनबाय मानसियाखौ आं थाल मोनाखिसै ओमफ्राय आंनि टर्चबो लांफाबावदोंसै बियो हरनि समाव थांनायनि ना टर्चबो लांफादों ओमफ्राय आखायावथ' मबाइलानो गैया बेनो ओमफ्राय मबाइल होखायाखैमोन इनो ओहो मबाइल होखायाखै जों मबाइल मोनखायाखै इयो ओमफ्राय जायबा बेखौ लांखादोंमोन ना ओमफ्राय बेखौ बियो बोरै सिनायलाया जेनेबा बे गावगा लांखाग्राखौ बे लांखारग्रा मानसिया जोंजोंनो एखे समान खामानि मावफैग्राखा बेवहायनो जों गामियावनो सिगांनो सासे मानसिया मयनिमोन बियो मानसिया दिखियाजुलिनि ओमफ्राय बोनो नोंसोर गामियावनो थादोंमोन ने बियो जों गामियावनो 6 मास बायदि थाफैखादों बियो माने दंफां हायो आरोखि हन्दा बेबायदि ओमफ्राय दा हरनि समाव गोमाफिनबाय जाहैबाय होनब्ला मैयानो बे थांनाय हरावहाय 10टा टाइमावहाय बियो न'निफ्राय गोमादों आरोखि आच्छा टर्चबो लांफालायबावदोंसो ओमफ्राय गाननाय ड्रेसाथ' हावाइ सेन्देलसो गानलांदों ओमफ्राय गाननायाबो स्पर्टिं गस्लाबान ओमफ्राय माबा दख'ना हास'नायनि गोबा सानाव जिखौ गानदों बेखौल' लानानै थांदों मानसिया माने हाखु दाखु थांनायनि माने आंखौ सिरि मोनजानो गिनानै हाखु दाखु थांदों बियो ओमफ्राय जोंनि न'खरनि मानसिफ्राबो रावबो आन्दाजबो गैया रावबो सासेबो जेनेबा आंनो उन्दुफायो गावजों आंबो थालां गैया ओमफ्राय जोंनि गेदेरनाबोथ' थालां गैयानो रावबो दुवार खेवनायखौबो थाल गैया थांनायखौबो थाल गैया बेबायदि जाबाय होमब्ला दा मा खालामनांगौ आं जेनेबा रेकर्डिं लानायखौ दा रेकर्डिं लानायखौ थारमाने नोङो हायोब्लालाय इउटुबावहाय आपल'ड खालामना हो माने सोरबाफोर नुयोब्ला खिन्थाहरफिनथोंसै जाहैबाय खिन्थाहरफिनथोंसै माने बे मानसिया न'आव फैफिनखाबायमोन ओमफ्राय आरो नैबे दिनैनि थांनाय हरावहाय बियो न'निफ्राय ओंखारनानै थांफिनबाय आरोखि बेबायदि बिराद दुखुनांथाव बिदि जालायबाय ने दुखुनांथावखारा आसरितखा
रावबो मिथिया माबोरै बिदि खालामबाय थाखो आन्दासावथ' बै माबायानो है न'खरनि मानसिफोरनि आखाइ दङलै जायखिया जा बारा सानब्रैलाबायनो नाङा हा औ गोसोखौ हमथानानै था औ दे सानसे देरहागोन खुनु बारा टेनसन दाला